कमेन्ट हरजायो बेसो मोनथिगौ जे बिनि गोरबोआव बिनि गोसोआव बेसेबां हार्ट एबा बेसेबां हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल जि कमेन्टआ आंखौ हार्ट खालामबाय थादो बे साननै जाबाय आंखौ बहुत हार्ट खालामबाय थादो नायहो लोगोफोर मैया सोरबा बीसीसी नार्जारी बीसीसी नार्जारी बिथाङा आंखौ मा नुनानै बा आंनि भिडिअ मा नुनानै बिथाङा गाज्रि कमेन्ट हरदो आं मिथिला मोनफ्रोमबो कमेन्टआव जाहैबाय अमा उरलि कमेन्टखौ आं स्क्रिनाव होना दोनदो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय जोंनि बर'फोराव मानो हेटार्सआ बांसिन गावजों गाव मानो सैलायनो हाया गावनि हारिनि सोरबा जुदि डेभलप जादोंबा बेखौ मानो गादबना दोननो नाजायो गावनि हारियानो अब्ला गुबुना माबायदि सोलो मोनगोन गुबुना बांसिन सोलो मोनगोन बिथाङा जे आंखौ अमा उरलि मोनफ्रोमबो कमेन्टआव बुंहरदो बिथाङा जुदि दम दोङो बा गाबोनो बिथाङा फेस देखायनानै आंनो भिडिअ बनाय जे नोंथाङा बेसेबां साइज मोनफ्रोमबो कमेन्ट्सआव हेड कमेन्ट्स ओके मोनसे हेड कमेन्ट थाखाय रिप्लाय होनाय एको लाब गैया बेखौ नोंथांमोनाबो मिथियो आंबो मिथियो लाइफआव हेटार्सथ' थाखागोनानो जेसेबांनो लाइफआव नोङो दावगालाङो जेसेबां नों लाइफआव साक्सेसनि आगान सुरलाङो बेयाव नों मोनफ्रोमबो आगानाव हेटार्स लोगो मोनगोन नाथाय बे हेटार्सखौ नोङो इगनर खालामनो रोंनांगोन इउटुबआ बेबायदि प्लेटफर्म लोगोफोर जायाव नों बहुत हेटार्स लोगो मोनगोन जाय कमेन्टआ नोंखौ लोरबां खालामगोन जाय कमेन्टआ नोंखौ मुड अफ खालामगोन नोंनि दावगालांनायाव बेखौ नों इगनर खालामनो रोंनांगोन अब्लासो नायहो लोगोफोर इउटुबआ बेबायदि मोनसे आंनि हबि जायखौ आं खालामनानै मोजां मोनो भिउसनि थाखाय आं भिडिअ बनायला दानिया इउटुबनिफ्राय आर्निं खालामनायखौ आं बे हबखौ सेफायखाबाय जिहेतु इउटुबआ मोनसे आंनि हबि जायखौ आं खालामना मोजां मोनो बेलेग इउटुबारफोरनि इउटुबखौ फल' खालामनानै आं नायनानै मोजां मोनो बेबायदिनो आंबो भिडिअ खोन्थिलांबाय थागोन बिसोर जेरै खालामो आंहाबो मोनसे ड्रिम दङ जेन फिउचाराव जाहाथे आं बेफोर मोनसे मोमेन्टखौ जाहाथे नायनानै आं हेपि लानो हायो नाथाय आं बेफोरखौ सावरायथ'ला लोगोफोर दिनै आं मोनसे हेड कमेन्टनि सायावसो सावरायनो फैदो जाय कमेन्टआ आंखौ हार्ट खालामदो जाय कमेन्टआ आंखौ मुड अफ खालामदो आं सानबाय जे ओके जेबो नङा बे मोनसे भिडिअआवनो आंनो लोगोफोर 7 ना 6 तासो आंनो कमेन्ट हरदो आं मोनसेबो कमेन्टआव रिप्लाय हराखै दे सब रिमुभ खालामदो ओमफ्राय स्क्रिनशट मारिदो रिमुभ खालामदो ओमफ्राय स्क्रिनशट मारिदो आङो मोनफ्रोमबो कमेन्टखौ आङो रिप्लाय हराखै ओमफ्राय आं जाबाय ओके फाइन हेटार्सफोराथ' थाखायो बिसोर माखासे हेटार्सफोरा एटेनसन मोननो थाखायसो गाज्रि कमेन्ट हरथियो नंगौना नङा आं इगनरबो खालामबाय जे बाथो होननानै नाथाय दिनैबो आरो हरबावबाय अब्ला आं सानबाय बिथाङा जे आं रिप्लाय हरैनि थाखाय सोलो मोनदो नामा आं डाइरेक्ट बेनो कमेन्टआव रिप्लाय हरला आं डाइरेक्ट भिडिअ बनायनानै बिथांखौ बुंनो नागिरदो जे बिथाङा आंनि भिडिअआव मा नुदो नोंथाङा जुदि आंखौ एसेबांबो हेट्स खालामो आंनि बे सेहेराखौ नायनो हाया आंनि भिडिअखौ नायबानो हेट फिल खालामो अब्ला प्लिज गेट आउट फ्रम माय यूट्यूब चैनल ओके आंनि यूट्यूब चैनलाव हाबफैनाङा आंनि यूट्यूब चैनल आंनि भिडिअफोरखौ नायनाङा आंनाव कमेन्ट हरनाङा ओके बे आंनि थिनिफ्राय रिक्वेस्ट मानो होनबा नोंथांमोननि कमेन्टआ बा हेटार्सफोरनि कमेन्टआ जोंनि गोसोखौ मालाबा डाउन खालामो जों खुसि जाना माखौबा मोनसे खालामनो नागिरदो बेयाव नोंथांमोना हेंथा होयो वाइ जाय हेड कमेन्ट हरजायो बेसो मोनथिगौ जे बिनि गोरबोआव बिनि गोसोआव बेसेबां हार्ट मुड अफ खालामो बेखौ हेटार्स कमेन्ट हरजाग्राफोरासो हमदां हायो नोंथांमोनाथ' गुबुनखौ हेड खालामनो रोङो गुबुनखौ हेड खालामनायावनो गुबुननि मोजांखौ नायनो हायैयावनो बिदिनो दिन बारलांसिगोन हेटार्सफोरखौ बुंगासिनो आङो जे बिथांमोना टाइमनि भेलुखौ बुजिया जायनि थाखाय जाया फाया गावनि टाइमखौ लस खालामनानै हेड कमेन्ट हरो दिनै बे भिडिअखौ बनायनानै आं रिप्लाय हरामोन एबा सासे हेटार्सनि थाखायनो नाथाय बे हेटार्सआ आंनि मोनफ्रोमबो भिडिअ हाबनानै कमेन्ट हरगासिनो इनिखायनो आं सानो नेक्स्ट टाइमाव जाहाथे नेक्स्ट भिडिअ जाहाथे बिथाङा आंनि भिडिअखौ नायनाङाबो आरो आंनि भिडिअ बिदि कमेन्ट दाहर जायनि जाहोनाव आं बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों नाय
आफ्टारनुनाव आं सानफ्रोमखायो दे लोगोफोर आं सानफ्रोमबो रेस्ट लाखायो आफ्टारनुनाव ओमफ्राय इदिनो आङो आफ्टारनुनाव उन्दुनानै लाइक 4टा इफोरबायदियाव सिखारनानै दुगैनानै एसे फ्रेश जानानै बिनानाव सासे फैयो ओमफ्राय खारनो थाङो आरोना ओमफ्रायथ' आरो आं माने डाटा अन खालामबाय उन्दुना सिखारनानै आं डाटा अन खालामबाय आरोना डाटा अन खालामबा बिनि हेड कमेन्टखौसो नुबाय मुड अफ जालायबाय जेन आं खारनोनो थांला गोसो जाला खारहैनोनो आं एक्सारसाइज खालामनोनो आं थांनो गोसो जाला ओंखायनो आं सानबाय जे बिथांखौ आङो भिडिअ बनायनानै बुंथारनांसिगोन जे बिथांना अभार जाबाय स' नोंथाङा एसे बुजिदो सोरबा BCC नार्जारी स' नार्जारीया शर्ट फ्रम NJRY स' नार्जारीना मा NJRY स' बिथांखौ हेड कमेन्ट हरनांला आरो नेक्स्ट टाइम जुदि नोंथाङा बिदि हेड कमेन्ट हरो नेक्स्ट टाइम आं नोंथांखौ नोंथांनि लेंगुवेजजोंनो रायनानै आङो बुंसिगोन स' बिथांखौ आङो सैमा बोरमा मोसौ रायनो हायोमोन बिथाङा आंखौ अमादो रुजुदो मोनफ्रोमबो कमेन्टआव अमा उरलि बेफोरबायदि बाट आङो बिथांखौ सैमाबो बुंनो थांला मोसौबो बुंनो थांला मानो होनबा बेजों आंजों डिफरेन्सआ मा थागोन डिफरेन्स लोगोफोर बेनोथ' डिफरेन्स जे बिथांखौ आङो मोजाङै बुंबाय बिथाङा मानिया बे बिनि बाथ्रा नेक्स्ट टाइम जुदि नोंथाङा बेबायदि कमेन्ट हरबो नोंथांखौ आं नोंथांनि लेंगुवेजजों बुजायनो गोनां जासिगोन दिनैनि भिडिअ बेसेनोसै लोगोफोर गोजोन्थों